खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ इउपिपिएलआ बड'लेण्डनि थाखाय दोलोनि फोसावबिलाइ फोसावदों। बृहस्पतिबाराव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरनि थाखाय इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउपिपिएलआ गावनि पिपल्स मेनिफेस्ट'खौ फोसावदों। दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव फोसावजानाय बे फोसावबिलाइयाव गोजोन, सिनायथि, रैखाथि आरो रांखान्थियारि जौगाथायनि सायाव नोजोर होनानै गोबां बिथिं गोनां खुंथायनि खाबुखौ होनाय जादों। दोलोआ दाथाइगोनां गोजोन कमिटि, हानि मोनथायखौ रैखाथि होनाय आरो ओनसोलनि हारिफोरनि गेजेराव थांखिनानै सुबुं अनसायहोनायनि खोथा होदों। बिमा, हा, हादोर, सोलोंथाइ आरो गोजोन बायदि आयदानि सायाव लिरनाय डकुमेन्टखौ थियारि खालामनानै इउपिपिएलआ गावखौ मोनसे दिदोमथि गोहो आरो जौगाथाय बिथिं गोनां ओनसोलारि गेलेगिरि महरै दिन्थिनो नाजादों। बे फोसावबिलाइयाव बिटिसिनि 2 डजननिबो बांसिन हारि माहारिनि हारिमुआरि आरो रावारि सिनायथिखौ रैखाथि होनायजों लोगोसे लाइमोनफोरनि थाखाय साख्रि सोरजिनाय आरो सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां राहा लानायनि सायाव गोनांथि होनाय जादों। रांखान्थियारि बिथिङाव दोलोआ रोजा रोजा गामिफोराव लामा फोनांजाबनाय, रोंगौथि गोनां मिरुफोर आरो खामानि बांहोनायनि थांखिजों गोबां बिबांनि रां थिसननायजों लोगोसे थांखि गोनां दाथायारि दाथायफोरनि खोथा होदों। नखरफोरनि थाखाय राङारि मदद, फरायसाफोरनो स्कलारशिप आरो आइजोफोरनि थाखाय थांखिजानाय स्किमफोर बायदि अनसाय बिथांखिफोरखौबो बे लिरबिदांआव मख'नाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ इउपिपिएलखौ नोजोर होनानै हाग्रामा महिलारीआ आसाम बिसायख'थियाव बिपिएफनि थाखाय क्लिन सुइप दाबि खालामदों। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारीआ रबिबारखालि बिसायख'थियाव गोख्रों देरहानायनि फोथायनाय फोरमायदों, जेराव बेरेखा हान्जाफोरनि सायाव गोख्रों गाग्लोबनाय जादों। मददगिरिफोरखौ थांखिनानै महिलारी बिथाङा बुङो दि दतमा बियाबनि राजखान्थियारि थासारिया बिपिएफनि गोहोखौ दिन्थियो। बिपिएफ, एजिपि आरो बिजेपिनि दैदेनगिरि आरो हेफाजाबगिरिफोरा दतमायाव ज' जानानै फैदों आरो जों फोथायो दि देरहानाया रोखा। जोंनि बिजाथि रबिराम नार्जारी बिथांखौ बिसायख'थियाव फेजेननो हानाय रावबो बिजाथि एबा दोलो गैया होननानै बिथाङा बुङो। बिथाङा इउपिपिएलखौ ओनसोलाव असान्थि सोमजिहोनो नाजानायनि अजद होयो आरो दोलोनि थाखाय जेबो बिसायख'थि मुलाम्फा जानायखौ नेवसियो। सुबुंफोरा गावसोरनि थांखिफोरखौ बुजियो। जों बिसायख'थियाव गासै 15 मासिफोरखौबो देरहाजोबगोन होननानै आसा खालामो। बेयो क्लिन सुइप जागोन आरो इउपिपिएलआ मोनसेबो मासि देरहानो हानाय नङा होनना महिलारीआ बुङो। इउपिपिएलनि दैदेनगिरिखौ सोंखारिनानै बिथाङा दोलोनि नेहाथारि राजु नार्जारीखौ सोंखारिनानै बुङो दि बिथाङा सासे एनजिअनि दैदेनगिरि जाय गुबुन गुबुन फुंखानिफ्राय रां बुथुमो। बिथाङा कंग्रेसखौ बिटिसि राजखान्थियाव लोरबां गोहो होननानै नेवसिनानै बुङो दि बियो दा गोख्रों बादायगिरि नंलिया। बुधबारखालि बिपिएफआ कक्राझारनि गसाइगावआव बिसायख'थि फोसावबिलाइ फोसावनायनि उनाव महिलारीआ बे बिबुंथिखौ होदों, जेराव ओनसोलनि थाखाय मोनसे गुवार जौगाथाय लामा दिन्थिनाय जादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ गिबि मन्थ्रिया मोनसे फोसावथाय फोसावदों। नखराव सानै आइजोआ दा अरुणोदय मुलाम्फानि थाखाय आरजाथाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गंसे नखर सासे मुलाम्फा मोनग्रा अनसाय बिथांखियाव मोनसे गिदिर रेहाय होनायनि बाथ्रा फोसावदों। सिगांथिं आवगायलांना मोनसे नखरनि सानै आइजोफोरा दा बे बिथांखिनि सिङाव राङारि मुलाम्फा मोननो हागोन। डक्टर शर्मा बिथाङा मोनसे बिसायख'थि हान्जायाव फोसावो। अरुणोदय स्किमआ हादोरसा सरकारनि अनसाय एजेन्डानि मोनसे खुन्थिया महरै खामानि मावदों, जाय नखरनि खरसाफोरखौ सामलायनो थाखाय सा 40 लाखसो आइजो मुलाम्फा मोनगिरिफोरनो दानारि 1250 रांनि राङारि हेफाजाब होयो। मोनफ्रोमबो नखराव सानै मुलाम्फा मोनग्राफोरखौ गनायथि होनानै सरकारा बे बिथांखिनि खाबुखौ गोसारहोनो आरो आसामाव बिजेपि दोलोआ गोदान सरकार दायोब्ला नखरनो गोख्रों मदद होनो थांखि लादों। गुबुन मोनसे खौराङाव दङ दिसपुर पुलिसआ खानापारायाव मबाइल खावनाय रेकेटखौ हमनो हायो। मोन 18 खावनाय फनफोरखौ बोखांनो हायो।
मोनसे गिदिर सिग्रोमनायाव दिसपुर पुलिसआ खानापारा ओनसोलाव जाफुंसार अपारेशन खालामनानै खावनाय गं 8 मबाइल फनफोरखौ बोखांनो हायो आरो सासे दायनिगिरिखौ हमनो हायो। दायनिगिरिखौ गुवाहाटीनि हेंग्राबारिनि थागिबि सनजिब सिं होनना सिनायथिनाय जादों, जाय खावनाय मबाइल डिभाइसफोरखौ आयेन बेरेखा रोगानायाव लोब्बा दंमोन। खावनाय फनफोरखौ रेजिस्ट्रेशन नम्बर AS01HC3288 थानाय गारिनिफ्राय बोखांनो हायो। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला दायनिगिरिया खावनाय मबाइल फनफोरखौ मुलुगनाङारि सिमा बारनानै सिखाव फालांगि खालामनो नाजागासिनो दंमोन। गुबुन मोनसे खौराङाव दङ, गेजेर सानजायाव दुंहाव थासारि बांनायनि गेजेरावनो इरानआ भारतनो मोनसे रोखा खौरां होदों, जेराव स्ट्रेट अफ हर्मुजनि थासारिखौ लानानै जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया होननानै बुंदों। आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव दाङाबाजि जागायनायनि उननिफ्रायनो बे गोनांथार लैथो लामाया जेंना जानानै दं। मोनसे बिबुंथिनि गेजेरजों इराननि राजथान्दै थाग्रा खुलिया बुंदों दि जोंनि भारतनि लोगोफोरा रैखाथि गोनां आखायाव दं, जेबो गिनो नाङा। बे ओनसोलनि गेजेरजों थांलाय फैलाय खालामग्रा भारतारि जाहाजफोरनि सायाव सोंथि दैखांनाय जादों। हर्मुजनि स्ट्रेटआ बुहुमनि बयनिख्रुइबो गोनांसिन जाहाज थांलाय फैलायनि लामाफोरनि गेजेराव मोनसे। बुहुमनां गोहो जगायनायनि 20% बे गुसेब लैथो लामाजों थाङो। सोलिबाय थानाय जुजिलायनायनि जाहोनाव जाहाजफोरनि थांलाय फैलाया गोहोम गोग्लैदों आरो गोबां हादरफोरा जगायनायनि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदों। इरानआ भारत, चीन, रासिया, इराक आरो पाकिस्तान बायदि माखासे लोगोआरि हादरफोरखौ बे लामाजों थांलाय फैलाय खालामनो गनायथि होदों। होबथानायनि गेजेरजोंबो थांनाय माखासे सानफोराव खमैबो 8 भारतारि जाहाजफोरा बे हर्मुजनि स्ट्रेटनिफ्राय रैखाथियै ओंखारलांदों। बेफोरनि गेजेराव गोबां बिबांनि थावनि रोगाग्रा LPG। नाथाय थासारिया दासिमबो दुंहाव जानानै दं। भारतनि थाखाय बानायनाय LPG, क्रुड थाव आरो LNG लानानै थांनाय गं 19 जाहाजफोरा दासान्दि बे ओनसोलाव थाबथानानै दं। माखासे जाहाजफोरा आबुङै बुंफबनाय, जेराव माखासेफोरा थांनो एबा गावसोरनि दावबायनायखौ फोजोबनो नेगासिनो दं। गोबाव जानायनि जाहोनाव जिंगा सिनांगौ जादों मानोना थासारिया सोलिबाय थायोब्ला भारतनि थावनि जगायनाय आरो बेसेनफोराव गोहोम गोग्लैनो हागौ। रिपर्टफोरा बेखौबो फोरमायो दि बे गुसेब दै लामायाव दाङाबाजिनि जाहोनाव 500सो जाहाजफोरा गोहोम गोग्लैदों। होबथानायनि जाहोनाव बुहुमनां गोहो बाजारफोराव नारसिननाय सोमजिदों आरो बेले-बेजे बांदों। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।